जायगायाव रावबो गोसोनि दुखु आरो जिउ जारिमिनखौ गोसोखांबायल' थायो बै समखौ आरो नोंसोरखौबो बिब' बिनानाव आंबो लोगो नोंथांमोननि गेजेराव दिनै आङो रन्जन दैमारि सारखौ लानानै सुजुनाय मेथाइखौ रिलिज खालामनो नागिरदों। मेथाइखौल' आं नोंथांमोननि गेजेराव खननानै होगोन। गाबोन नङाब्ला समफोर मिउजिक भिडिअ'आ ओंखारगोन। रन्जन दैमारि सारा थांनाय सनिबाराव जेब्ला आं थांदों बियो बुंदों आं थिगानो दं, नोंसोरो हारिनि थाखाय माबा मोनसे माव। रन्जन दैमारि सारा बुंदों जों थांदोंमोन 17 तारिख सनिबाराव आरो बिथाङा बुंदों खोन्थाहै आं मोजाङैनो दङ, आंनि थाखाय आर'ज खालाम इसोरनियाव बि। बेखौनो बिथाङा बुंदों। दा आं नोंथांमोननि गेजेराव मेथाइखौ आं जुरिजेननो सानदों। मेथाइआ दिनैनो सेथि जागोन। जुरिजेननाया बेनो लाइभ आं होनाय जागोन, नोंथांमोना खोनासंनो हासिगोन। गोरोन्थि जायोबा निमाहा खालामदो। बिथांखौ जोङो दोंसे आर'नाइजों जों बरायनानै लानि।
सिउ जारिमिनखौ फोरमायज्लायनो गैया आंहा दिनै खाथियाव रावबो गोसोनि दुखु आरो जिउ जारिमिनखौ फोरमायज्लायनो आंनि जिउनि अनजालियाबो आंनि बेसेबा गोजाना आंनि जिउनि सना भितरफ्राबो आंनि नोजोरनि गोजाना गोसोखांबायल' थायो बै समखौ आरो नोंसोरखौबो आरो नोंसोरखौबो गोरोन्थि नङामोन आंनि बे आखाइनि खोलोम लिरनाया 2020 मायथाइनि 27 जानुवारि दङमोन जिउआव गोबां सिमां हारिखौ लानानै मोनसे न'खौ दानायनि बायफ्ले होबाय हनै खावनानै लांबाय इनाय अनागारि इयुननि खाबुआ बायफ्ले होबाय हनै खावनानै लांबाय इनाय अनागारि समनि खाबुआ बे आं बेयाव थानायावनो नोंसोर खुसिब्ला बे आं बेयाव थानायावनो नोंसोर खुसिब्ला हारिनि थाखाय मिनि खुसियै दङ आं बेयावनो हारिनि थाखाय मिनि खुसियै दङ आं बेयावनो दङ आं बेयावनो मेथाइया एसे गोरोन्थि जाबाय गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिबाय मिउजिक भिडिअआ